मानसिनो नों पाजारि मानो बिदि खालामनोसो नों पाजारि माननायबारा मा राव जाखो बियो आंखौ मानो जेबो खिन्थाया गारा मानो बेफोरबायदि फुनानै आरो मानो बिदि बाहायबावदों नोङो जोंसार नों मानो सिथि जानो लांथारखो आं सोलायाखै सोलायदों नोंसो मिथिबाय हा माथो मोखां नायबाय थाखो फिसा जोगदावथारना बेखौ जोगदावथार आखलानो बारा जाबायना खानायखौनो मानो लेथ्रा खालामदों हा मानो बोखोदोंल' खानायखौनो फुजोबथारनो हाया बिनिखौ फुजोबथारनानै होदो बांद्राय जाथारबाय बिनि आखला फिसा जोंसो बोरैबा नुसनहैनायखायसो नङाबा एक्सखौ गावनि एक्सना मानो एक्सना वाइजेटनो जों गेलेनायाव सिरि लोगो हमखुमालाय मा बा बिराद गियानि गुनि सति साब्रैसोथ' नोङो बेखौ लानानै बे खोथाखौसो लानानै नों बेफोरबायदि सानगासिनो आयु मासे गाज्रि मेन्टेलिटि नोंसोरा आयु गावनि सिगांनि लोगोजोंबो रायलायनो मोनला जाहैबाय आङो लोगो बेयो नोंनि लोगो हा हौवा मानसिजों हिनजाव मानसिजों माब्लाबा लोगो जानो हायालै बेफोरबायदि खोथाखौ आंनि सिगाङाव दा बुं मिथिबाय गामिनि सिख्लाखायनो सोलायहोनो हाला नोंखौ टाउननिफ्राय एसे मोजां जागौमोन खोमा आंनाबो गोरोन्थि जाबायना कर्ट मेरेज खालामनानै लाफ्लांनाया बेखौ बिनि गोदै रावाव गब'नानै फिसा आं ओंखायनो नोंखौ सिगाङावनो होनखाथारदोंमोन बेफोरबायदि गामिनि सिख्लाखौ दा लाबो होननानै नों आंनि खोथा खोनासङासै दा सामफ्रामबो न'आनो असान्थि जालांबाय जोंना दाबो जेबो जायाखै दे फिसा माबा मोनसे राहा दिहुननानैबाबो बेखौ बिनि न'निफ्राय होखारहरथारनांगौ बुं सालि नों दासिमबो लाथिख'खौ मोजां मोनो ना नोङो हो लाथिख'खौ मोजां मोनो आंखौ आंजों हाबा जाखांनायनि उनावबो मानो लोगो हमखुमानो मोननांगौ नोङो मानो लोगो हमखुमानो मोननांगौ ना साननायफ्रा बेलेगमोन नोंना हो बिदि खालामनो गोसोब्ला नोङो बेजोंनो हाबा जानो मोना आंजों मानो फैनांगौ नोङो नोंखौ मा रावजों बुजायनो आङो जोंसार नोंखौ मा रावजों बुजायनो आङो आंहा खुगायावनो रावानो गैया बा खुगायाव राव गैला जाहैदों बबे जाबाय नामा नोङो बबे जाबाय खुगायाव राव गैलायलायै बा थगायनानै हमजानायखाय खुगायाव रावानो गैला जाहैबाय बबेयानो जाहैबाय फिसा सिखाखौ लालाय बिनि खुगाखौनो हासिनानै होथारदां नङा सिखाजों हासिजायाहाय बा हासिजों हासिबासो रिगि नुलायलायनाय बिराद मोजां नुगोन खावलायखौ ओरैजाय थुब्ला हाखावनानै गोलेर बायदि नुलायलायगोनहाय मा स' बेखौ हौवाथायबार नोंसोरनो खासिखौ नांगौबा लायनानै होफैनो हागोन दे आङो आंहासो खामानियाव लेट जालांसै बेफोरबायदि मुद लानानै खामानियाखौबो सानफ्रामबो थांनो हायो सानफ्रामबो दुमदावखा खालामबाय थागोन ओरैबा ओरै फाप्पि हिन्जाव बाजारि हिन्जाव माननाय बारा दा आंनि फिसाखौ बेफोरबायदि हगारहरनानै बिराद गोजोननाय मोनबाय नोङो बिराद गोजोननाय मोनबाय सानफ्रामबो सान्ति खालामबाय थानानै बिराद गोजोननाय मोनबाय एसेबां मोजां मोनथारोबा गारनानै थांदो नोङो औहाय मा गारनानै थांबाबो जानोसैना जोंनि आदाखौ माबा जबिखौ हौवाथायबार माबा गोसथोनाय बेफोरबायदि आमथा गोसथोनायफ्रा गावनि माबाखौ खस्थ' नायनो हायानो खस्थ' होनो हायानो माथो नोंलाय बिराद खस्थ'सो होगासिनोहाय हो बिराद खस्थ'सो होगासिनो जोंनि आदाखौ थार मोजां मोनग्राफ्रा माने गावनि लाबारखौ खस्थ'खौनो नायनो हायानो नोंहा ओमफ्राय सानफ्रामबो खस्थ' होबाय थायो माथो स' बेखौ हौवाथायबार ओंखाम उखैनाय मोनबायहां बिरादनो मेगिसो संनानै जाहैनोसै आं नों बेयावनो दावज्राम सानसे आरो दिनैनिफ्राय सोङा हसिया बाहेरायाव दा ओंखारलांनो मिथिबाय माबायदि न' मोनफैखो आङो आयौ बाला सोर नांथारैहाय नोङो सोरखौ नांथारै होलाबायदों नोङो हा सोरखौ नांथारै होलाबायदों एखेबारे बिगुरा बिसिया लुबैथारदों नामा हा आरो नोंलाय माखौ हाजेजे मिनिबाय थादों जायाफ्रा मा महरखौ लानानै दाउखा दनजि गोसोम बनजि आयौ हांगार बनजिसो आयौ खयलायासो गुफुरसिन जाबावगोन खोमा बिनिफ्राय मा आंखौ मा होनगासिनो नोङो नों खदानो बोसाबगोन आं खानायखौ नोंनि खानायखौ नाय बे आंखौ सिनायाखै नोङो आरो राजकुमार बुं नोङो बुं सोर बियो मा बाजार इसे दावराव खालामनो नागिरदों नोङो हाथ बिदि खालामनाङालै लासिं सिंनो
마코 라스나고 자그 마코 라스나고 닝도 앙기로 가나 아래 닝 말라바도 군이잖아 게 아래 마코 라스나고 해 에이 जाबाय बाजार गेजेर गेजेर मानि बिदि खालामनो सानलायखो नोङो आरे नोंसोर सानैया आंनि पारमिसननि अनगा जानला मोनलानि मानो बेजों गारि गाखोजाबनांगौ हो सोरनि पारमिसन लानानै गाखोनाय नोंसोरो माथो बाथ'दावफोर बायदि लेब लेब होनबोबाय थाखो बाल गरमफ्रावलाय दाना खानायखौ बोसाबहराखै सोर बियो हो राजकुमार आंलाय बिराद रागा जोंबायहाय ओरैनोबा दहायबो लिफ्टआव गाखोनायाव एखे थाबायद्रोङैनो बिराद असान्थि बिराद भिडिअ खालामदों बिराद लासिंसिं जादों आङो आरोबाव बेयाव खर' गरम खालामनो फैबावदों बियो सोर बियो हो जाबायसै फाग्लि बाजै हनै दा सोरबा आरो भिडिअ बानायलायगोनहाय एखेबारे जाबाय बाजै मनालिसा नङाबा हनै दा एखेबारे आरो लासिंसिं जाथारगोनहाय सनमान गैयिफोरजों बेफोरबायदि एखे जाफानो हायाहाय जों सानै सनमान दंथारोहाय बेफोरबायदि जाया जोङो नोंबो सिरि थागोन ना खोमा खाथियाव गुदुं होनबाय थानायखौ दहायनिफ्राय खर' गरम जाना दंख'हाय आङो आरो गुदुं होनगासिनो ना एखेबारे आं खर' गरम मोनजोबबाय आं थान्दा लानानै फैदे थान्दा लोंनानै खर'फ्रा एसे थान्दा जायो खोमा आंना आरो आंखौ गोसो मोदै हांगार मोदै होनदों ना नोङो बेनि फिनायखौ दानो नांगौ आंनो हा माखौ नुनानै बेफोरबायदि होनदों नोंखौ बांद्राय लेब होनगासिनोहाय दहायनिफ्रायनो नोंखौ सोरबा सिगां आङो मोनथिबायना आयु आंखौ सोरबा होननो बियो जायाफ्रामा फाथो सिना बायदि सिख्लायानोसो एखेबारे दानो थम सिफाय हरजोबगोन आं बासिनिफ्रायनो आखाइनिफ्राय लानानै आथिंनिफ्राय लानानै गोदनाखौनो मस्राखौनो आं मोनथिबाय फाथो सिना बायदि फिगारखौ लानानै आंजों नांलायनो फैना बेयाव मिथिबाय दे बेखौ मा खालामनांगौहाय नाङाहाय लाइमोन मानो जोलाबायनो नागिरखो नोंलाय हनै मानसिफ्रा भिडिअ खालामजोबबाय लासै जागोनहाय नोङो मडेल जानो बेफोरबायदि जायो नामा दा नोंना ब्रान्डा गोलैजोबगोनहाय मानसिफ्रा माबा कन्ट्रभार्सि जालाजोबा बोरै जानांगौ जाखो दायो जाथारनायावहाय मा नोङो ओइ लाइमोन बारा जाबाय नोंनि आखला मोनथिबाय आंनि बिबाजैखौ मानो बेफोरबायदि जोनो नागिरदों नोङो हा मा नोंनि बिबाजैसो आरो बे गोसोम बन्दि दाउखा बन्दिया फाग्लि मोरखेराय बाजारि हनै सिंजों नुजोबसै माबा माबि लासिंसिं हनै बाराय भिडिअ खालामनायाव दा माबाजों नुहुरजोबा लासिं जागोन सिख्ला मानसि जानानै सिख्लानि आखुआनो गैया मोनसेबो माबायदि हिनजाव फाथो सिना बायदिनो थाव हरो नांदां गिदिंलायनानै नोंसोरखौ उनावसो नायगोन आं मिथिबायना आयु अबेनि नांथालिमोन बियो जायाफ्रामा खारायखौनो हमना फुजोबनानै हरनोसैसोमोन आं दसे थाबावनायमोनबा बेखौ जायाफ्रामा अबेनिबा मनालिसाजों नांलायनो फैदों गोसोम बन्दि होनलाय लुबैदों मानसिफ्रा आंनि गोसोम स्किनखौ मा सौखिबाल गावसिनो थाबासो बुजियोमोन बिसोरो आं दे बेसे दुखु मोनो दुखु मोनलाय माथो जानो मोनलाहाय आंबो दाना गिनानै आंनाखिसो खोमा दहाय सैमा खिखानानै सैमा फाग्लिनोसो खियोमोन खोमा आइ लिफआवबो लासिंसिं जाबोबाय आरो बेयावबो दावराव खर'आनो गरम जाजोब्बाय राजकुमार थर थाबसे नांला सपिं थपिं बाद देहाय बा खालामलाबा आङो एफा नाखि बाजै बिदिनोमोन खोमाहाय माबा दहाय सैमा खिखा लाबोनाया सैमा फाग्लिनिसोमोन खोमा एखेबारे जोंहा आनाखि जाथारबाय दिनै एखेबारे गरमफ्राव आरो खर' जाजोब्बाय आयौ थौदोहाय आइसक्रिम जाहैसै खोमा औ बाजै थौदो आइसक्रिम जाहैसै आंनि मुदखौ गाज्रि खालामजानानै गासिबो मुद गाज्रि खालामजानानै आंखौ बुरखायदों नोंसोर सानैबो मोनसिगोनसोहाय थौदोहाय थांसै आं एखेबारे बाथारबाय एखेबारे उनावबा मा नुबावगोनहाय आं बेफोरबायदि नुनो गोसो गैलाहाय न'आव थौदो आं बाबाय रबार बाजै दख'ना नायनांनो एसे थाव नायबा नाय थाव आयु आब' मा खालामबावनो दे आंना एखे आइदियानो खर'आवनो फैथारासैहाय ड्रेसखौ बोरै माबाबावनो आयु माथो आखिबाबो जाथारासैहाय दहायनिफ्रायनो आखिगासिनो आङो ओमफ्राय आखिखांनायनि उनाव माथि बानायगोन दे बिनानाव एसे ओरैजा आखिनानै एखेबारे बिसिलाबायनानै ओरैजा सुजाबलाबायनो हरसैहाय सुजाबलाबायनानै टाइमबो गैलाहाय बेखौनो गानहोलाबायनानै माबानोसै फट'शुट खालामहोनोसैहाय मा फायगोला बेफोरबायदिनो खालामनांसिगोनहाय बेलेग मडेलफोरबाथाय जागौमोनहाय आब' बिबारि नङाबा हनै लाइमोनसोहाय मा आं बेखौ गिलायलाङोहाय फाग्लिखौ एखेबारे दाखालिबो मा मावहोदों जोंखौ ओमफ्राय बेफोरबायदिनि फसायनो जोंखौ बुफैजाबायलाय बियो ओरैनो मानसियानो क्रेकसोखाहाय खर'आनो क्रेकसो माबा नांदेरनायसो नंनायालाय नंगौबो आरोहाय गिथावथावखा फाग्लिया बोरैबाथारनो मा बिसोरो आंखौ रायखोमागासिनोसो शपिं मलावबो इसिबां खर' गरम जाना फैदों आङो आरो बेयाव थान्दा थाबायनो सानबाय आङो ड्रेसखौबो सुनायखौबो दाबो जोबाखै आरो आंखौ रायखोमागासिनो बिसोरो गारायाव गैया आं बैसोरखौथ' बुनो मोनबासै बिसोरखौ बुनो मोनैनि रागाखौ बिसोर सानैनावनो हगारजोबगोन आं र' नोङो मा जानोसो होनदों आंखौ रायखोमाबाय थानानै आरो माखौ जेबो
मिथिबायदि मा जालायबावदों हो नै जाबाव नोङो आरो मिथिबायना आं खनसेल' जोनानै थानो साननायखौ मिथिबाय आरो आधा घन्टानि उनाव आंनि ड्रेसा थिग जानांगौ मिथिबाय थिग जायाबा हले नोंसोरखौ फैनानै खर'खौ ओरैजाय आथिंखौ ओरैजाय ड्रेसखौ ओरैजाय फारसे खालामजोबनानै दोनगोन आं मिथिबाय इसोर ओरैनो जों खर'आनो खामानि होलायाखैमोन आरो बेफोरबायदि खालामनानै गालांनाय बे फाग्लिया बोर खेनायसो मानसियानो थैनो रोङिया थैबाबो आरोसोबाव बियो जेब्लानिफ्राय बियो जोंनि बेयाव खामानि मावनो फैदों अब्लानिफ्राय सानसेनि गेजेरावहाय जोंना मालाय मा खालामबावदोंथाय आङो दे जाबाय दे आब' बिबारि नोंखौल' जोआखै दे आंखौबो जोदला लांनायखौ नुवाखै नोङो बेखौ बेना आखुआनो माबायदिथाय माबा हौवा नांदेरनायसो हौवा माथाथानै हिनजावनि आखुआनो गैयाहाय मा थोबसेबो माबायदि हिनजाव मानसि जाखाथाय बियो मानसियानो हौवा नांखांनायसो सयथिबो दसे खामानि मावनो मेथाइ खालामहोलांबाय आरो जोबोर खर' जानो नागिरलायबाय आंखौ हा हा जेराव थाङो बेरावनो उफुद्रुक मा जालायखो आरो मा खालामबावनो हो सासे मानसिखौनो मेथाइ खालामनो हाया नोंसोरो सेलारिखौबा मा सबसे सिगां नांगौ बे सासे सिख्लाखौ मेथाइ खालामनो हायो माबायदि खामानि मावो नोंसोरो आरो ड्रेसा गोख्रै बानाय मिथिबाय आधा घन्टानि गेजेरावनो नांगौ आंनो मिथिला आब' मा जालांखोथाय आं हमनो हालायलाङा जेबो नंला दे आब' जेने थेने मावनानै दिनै सानसेखौ ब्लड थांसै दे दसेल' आधा घन्टा मावना थांसैहाय आंबो थानो बाद्राबायहाय बुदानो गाज्रि जाजोब्बाय आंनाबो दानालाय मा खालामबावनांगौ जाखोब्रा हो माथो पुलिसासो इनकुवारि खालामनो फैबायब्रा जोंखौनो नागिरफैखादों खोमालै आयै आंनि क्लासाबो नागिरफैदों माथो आंनि क्लासआव हमजानानै जेलाव थाहैसै नामालै फाग्ला फिगुर होन बेफोरबायदि जायो नामा माथो जानांगौब्रा हो बिदिनो जासै नामा आबर हो क्लासजों हमजानानै जेलाव जोबजाबा बा सुइजारलेण्डआव थाहैनाय बायदि साथि मोनथारगोन खोमालै एखेबारे एसियाव थाहैनाय बायदि मोनलायलायगोन बे जेलाव थाहैनायखौनो बा इमाजिन खालामनानै आंना खर'आनो गिदिंलायबायलै मारैबो फाग्ला नों बेगुरनि खिबु दोरबालायनाय होजाबासो गम मोनगोन नोङो ओमफ्राय बिरखां मा खालामबावनोब्रा नै माथो जोंखौ दाखालिनि बेनि थाखायनो नागिरफैखादोंलै दाखालि जों एक्सिडेन्ट खालामनानै सौख्लायनानै फैनायनि थाखायनो बे लाथिख'मोनखौ दाखालि जों फैसा साख'नो नागिरदोंमोन ना बेनि थाखायनो फैखादोंलै बिसोरो केस होबाय खोमालै मारैबो नोंथां साननाया जेबो जोंगोथारसैथारलै मिथिबायना जेबो जोंगोथारसै आं थासान्दियाव नै बे बिरखां थासान्दियाव जेबो जोंगासोनांगौनि खोथा गैया मिथिबायना आंनि सायाव हगारजोबनानै हो आं गासिखौबो मेनटेन खालामजोबगोन मिथिबायना मारै मेनटेन खालामबानो जाबायलै नोङो नै आंहा आंनि क्लासखौसो गोसोखांगासिनो मारैबो ओमफ्राय गारिखौ सालायमारा नोङो जेसिबिखौ हो बेखौ सालायगोन आङो गरला बुजाबनि जायफ्रा मा गानथुरारानो ब्रेक गाबाबो दाखालि नाङाखै बेफोरबायदिनो आरो दिनैबो जोंखौ माबायाव हाखराव सुखुरा गलांहोगोन नोंखौ सालायनो होजायालै मानसिया आथिं गुसुंद्रायना नोंना गानथुरारानो जेरै नाम एरै एखे आथिङाबो एसे गुसुंब्रा नोंना आथिङाबो एसे गुसुं एखेबारे ब्रेकखौनो मोनहैया नायो आयौ ओइ बिरखां बेखौ खर' हमलाय आं आथिं हमनो बोफ्लावनो एसे लावबा बायो खोमा बिगुर जालायबाय नोंना दे हनै माखासे नारगासिनो थौदो जोंहाबो बाला बुथुमहैनांसिगौ एसे खदालजों बुरला बुरलि एसे साफा खालामनानै जेसिबिजों जावसिन खालामनानै थिखोनानै थांसैलै बांद्राय सान्दुं गोसायाव मावबाय थाला आच्छा बे पुलिस सिख्लाया मा जायोब्रा खानायाबो गुफुरलाय जापानिसफोरनि बायदि आयौ मारै जायोब्रा होद आंबो खालार फुनसै नामालै खानायखौ गुफुरनो एखे सानैजों समायथारगोन जोङो बिगुर होनदों एखेबारे पुलिस सिख्लाजों खर'आव सिलायदों एखे संसो जायाबानो जाबाय दिनै गानथुराखा आरो गानथुरासिन जाबावगोन मिथिबाय नों संसो जानांगौबा हले बिगुर नोंना खालि नेगेटिभल'